खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 15 जुलाइ समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि माबा मोनसे मुवा मोननो हागौ रंजा खुसिजोंनो साना बारलांगोन वृष राशि धोन दौलत आर्जिना लानो हागोन बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां जागोन मिथुन राशि जानाय लोंनायाव सांग्रां जाना थानाया मोजां देहायाव उदै सानाय सोमजिनो हागौ कर्कट राशि गावनि गोरोन्थि हाबा मावनायावनो धोन दौलतआ जोबस्रांनो हागौ दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन सिंह राशि माबा मोनसे हाबा मावनायाव धैर्य हमनाया मोजां थांखियाव गोबां जेंना फैगोन कन्या राशि साना जोबोरैनो जेथो गोनां जागोन गावनि सांग्रांथि गैयैयावनो रांखावरिया खहा जानो हागौ तुला राशि गोबाव समनिफ्रायनो माबा मोनसे हास्थायना थानायखौ मोनफुंनो हागौ गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन वृश्चिक राशि साननायफ्रा मोनसेबो जाफुंनाय नङा असान्तिजोंनो साना बारलांगोन धनु राशि मोजां हाबा मावना बयजोंबो मान होजागोन गोसोआव गोथार साननाया फैगोन मकर राशि गोबाव समनि नाजानाय थांखिया उथ्रिसार जागोन नखराव बयनिबो खुसिया फैगोन कुम्भ राशि मानिबा जाहोननि थाखाय सोरजोंबा नांलायनो हागौ सोमोन्दो गावस्रालायगोन मीन राशि दिनै नोंथाङा गोजान लामा हान्थियानो मोजां लामाफ्राव सोगदावनो हागौ दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय गोजोन्थों मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन ना थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन